2020 मायथाइयाव नांगोलनि साजों जों ट्रेक्टरखौ सालायनानै होबाय नांगोलनि साजों ट्रेक्टरखौ सालायना होबा मा जायो ट्रेक्टरा बायबाय नङा होमबा ट्रेक्टरा बायबाय नङा होमबा खुलुमबाय आंनि इउटुब चेनेल अनसायगिरि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन दा आङो दासो मोनसे भिडिअ होलांबाय नङा होमबा दा बेसेबां इन्टारेस्टिं नङा होमबा गाइस दा दिनै प्रमद बर' बिथाङा सिखार लाबाय बिथाङा गावनो मानि बिथाङा जाहैबाय नांगालखौ मानि दाननानै मानि नांगाल गोजौजों खारनानै मा जाखो ट्रेक्टरा बायबाय नङा होमबा बिराद कारेक्ट खोथा साबायखर होनांगोन नोंथांखौ नोंथांनि गुबै बै जानो गोनांखौ मानि खिन्थानायनि थाखाय नोंथांनि ग्रहखौ मानि खिन्थानायनि थाखाय नङा होमबा फाग्ला फाग्ला बोरै ट्रेक्टरा बाया जानांगौ नोंसिना ट्रेक्टरालाय नङा होमबा रायजोफोर ट्रेक्टर बायनायनि आं सल' फंनैसो खिथानो सानदों रायजोफ्रा मोजाङै नाय दा दिनै बिथांमोना जोंनि नांगोलखौ मानि बिराद हालौनानै जाख्रुबग्रा रायजो राजाफोरखौ मा खालामखो बिथांमोना हिंसा जादों मानि थाव नाङा मा नाङा मानि गिलु फालु खस्थ' खालामनानै मानि थाखा नाङा फैसा नाङा एवनानै गिलु फालु आबाद मावनानै मोनजायो नालाय दा बेखौनो दिनै बिथांमोना हिंसा जाबायब्रा फाग्ला बे नांगाल थायोबा जोंना ट्रेक्टरा सोलिनाय नङा होननानै नङा होमबा गाय माब्रै सोलिनो नांगाल थानायावलाय फाग्ला फाग्लालाय नांगाला जाहैबाय जोंना थाव नाङा बिसिना जाबाय थाव नांगौ नङा होमबा थाव गैयाबा बिसिना खुनु खामानियानो जाया आरो इनकामबो गैया थाव गारनो हाबासो थावनि खरसाखौ गारनानैबो एसे एनै खरसाखौ मोनो नङा होमबा गाइस थिग बेबायदिनो बिथांमोना बिराद हिंसा जादों ओइ मालाय नांगाल एवग्राफ्रा गिलु फालु डेभेलप जाजोब्बाय आरो रायजो राजाफोरखौ मानसि खालामजोब्बाय बिनिखायनो बै नांगालखौ दोननानै जानाय नंला जोंहा ट्रेक्टरा खि गैला सानबाय बिथांमोना नङा होमबा गाइस दा बिथांमोना मा सानलायखो बेयावनो बिसिनाथ' साननाया मानि सर्ट माइन्डनि गोजा नालाय गाइस मानि साननायानो मोनसेबो जाफुङा आरो मानि आस'खान्दाल' नङा होमबा दा बिथांमोना हिंसा जाबाय हिंसा जानानै बिथांमोना मा बुद्धि गोसोखांलायखो गावसिनि ट्रेक्टर पार्टिनि मानसिफोरखौ दाना बुथुमबाय ओइ गाइस जोंहा खि गैला नंखायनो माबार बै ट्रेक्टरखौ जोंहा फोजोब माबाखौ मा होनो नांगालखौ फोजोबनांसिगौ होनना बिसोर प्लान पुलिसि लालायबाय आरो बर' रायजो राजाखौ थगायनानै एबसुनि दैदेनगिरिफोरखौ थगायनानै एबसुनि मोजां मोजां गथ'फोरखौ थगायलाजोबनानै मा खालामलायखो बिसोरो दिनैहाय ट्रेक्टरनि माबाजों नांगालखौ दानफायनो माने ट्रेक्टर लाना फैबाय बिथांमोना दा बिथांमोनाथ' दानफायनोसै दाना हनै बिथांमोना बबाय ट्रेक्टर माबाखौ नांगालखौ दानफायनोसै नालाय नांगालखौ गोलाव फुथुबाय बिथांमोना दाना नांगालखौथ' दानफायनोसै दाना ट्रेक्टर ड्राइभारा मा खालामखो दे रेडि नांगाला जुदि हायाव दोनबायबा बसायबायबा जाबाय नङा होमबा गाइस दाना मा खालामखो लागाय जाहैबाय दाना माने ट्रेक्टरखौ माबाखौ मा होनो नांगालखौ दानफायनांसिगौ नालाय गाइस दाना जा सालायनांगौ सालायबाय बिसिबां ट्रेक्टराव स्पिड दं ड्राइभारा होबाय दानाबा नांगाल साजों सालायनानै मा जाहैखो दानाबा कन्ट्रल हायासै बिथांमोना नांगालाव बाखु दावनानै दाना फिउ थांनानै मा जाहैखो बिथांमोना दिनैनि दिनाव ट्रेक्टरा कारेन्ट पस्टआवनो ग्राव सौग्रावनानै ट्रेक्टरानो थुबस्रा आरो बिनिफ्राय मा जाबावगो बै कारेन्ट पस्टआबो दाना गोग्लैनानै मा जालायखो ज्राव गोग्लैनानै दाना ट्रेक्टराव गोग्लैसिनबावनानै आरो बेबो कारेन्टजों खामथाबनानै सेस हांगार नङा होमबा दा बेखायनो दिनै प्रमद बर'आ बिराद दुखु जादों बिथाङा ट्रेक्टरा बायबाय नांगालखौ माबानानै दाननानै होनाखै होमबा दा फाग्ला बबे दुनियाव नांगालखौ नुफेरखो बायनाय नङा होमबा गाइस नांगाला फुथुनानै दानना बबे फाग्ला नांगाला बायनांगौ जाखो फाग्ला आइडिया दंबासोमोन ओरै फसंनानै जुदि खारोब्ला नांगाला बायगौमोन दा आइडिया लेसखाब्रा दिनै बिथांमोना बिदियावनो गोदाव सोराव जालाजोब्बाय माबा थाखा लुथिलाजोब्बाय नङा होमबा सरकारानो थानाय नंला होननानै दिनै
उलुस्थुर जायनो हाबदों आरो थाखा लुथिदों जायनो हाबदों आरो थाखा लाबोनानै थाफैदों आरो जायनो स्किम मोनदों आरो गबनानै थादों बिदि नङा होमबा ओइ एन्जर गुदुङाव सोनानै दोनजोब्बाय बिथांमोना रायजो राजाफ्रा बेखौनो जाम्बाफ्रा दासिमबो बुजिया बै थगायजाग्राफ्रा खिन्थु गासिखौबो होनाखै रायजो राजाफोरखौ आं जाम्बा होनाखै बै सासे सानै थगायजाग्राफोरखौसो होनदां गाय दुखु मोननो नाङा दिनैनि बेलायाव माने जाय मानसिया माने हारिनि फारसे साननो रोङा हारिनि फारसे सोबख'ग्रा माने बेफोर मानसियासो दिनै ट्रेक्टराव जायगा लागासिनो दं नङा होमबा गाइस जोंनि हारिनि फारसे मोजां सिन्था खालामग्रा हारिनि फारसे थै गोनां मानसिया ट्रेक्टराव आगान होआ मानोना ट्रेक्टराव थांग्रा मानसिफ्रा लेवारफ्रासो थाङो बर' जाथिनि थै सोबनानै थांग्राफ्रासो नङा होमबा गाइस दा बिराद मोजां बिथाङा दिनैहाय थैबाय माने कयेक दिननि परे बिथाङा सारादु होसिगोन आरो मा थैबाय नालाय ट्रेक्टरा बायबाय नालाय दा सारादुनि समा बांद्राय गोबाव गैला गाइस सौफैगासिनो दङ बै एमपि इलेक्सन जोबनानै जेब्लानाखि मा होनो एमपि इलेक्सननि रिजाल्टआ फैगोन ओइ दिनखालिनि बिथांमोननि सारादुआ जागोन दा खेंखुर बिथांमोना माने नियम थायो नालाय माने सारादुखौ माने टाइम सफैबासो होनो हायो सिगांथ' होनो हाया थिग बेबायदिनो नियम दं नालाय दा बै माबानि रिजाल्टआ सफैबासो बिथांमोना ट्रेक्टरनि सारादुआ जासिगोन आरो गाइस सम सफैबासो दा बिथांमोना माला बे गावसिनि माबाया जोबनो माने बे गुलुं गुजुं बे जेनेबा मानसि थैबा बे बेजालफ्रा माब्ला जोबनो सानोना बिदिनो बिथांमोना बै समा माब्ला सफैनानै सारादु होनानै स्रां स्रिं टेनसन फ्रियाव थानो मोननोब्रा होनना बिथांमोना दा ओरै उन्दुनो हाया जानानै दं आरो मा गाइस बिराद बरिया सल' बियो प्रमद बुन्दु नोंथाङा बिराद मोजां बासनखौनो होयो आरो सैथो खोथाखौनो नोंथाङा होनजोबोब्रा फाग्ला थगायनो मानो रोङा नोंथाङालाय थगाय नैबे दानि बायदि थगायलाबायनो रोंबा मोजां जागौमोन ना फाग्ला आरो दिनै मा खालामलायगोन नोंथांमोना रायजो राजाफोरखौ नङा होमबा नै फाग्ला डुप्लिकेट उरुन्दया फर्म रानलाबायनानै गोजावला होजोबलायबाय माबा रायजो राजाफोरखौ खिन्थु रायजो राजाफ्रा गोजावाखै नोंथांमोनासो गोजावदों बै इलेक्सननि थाखाय रायजो राजाफ्रा मा होनो बै माने मा होनो माब्ला फैनो बै बिलाइया होननानै नोंथांखौ नुबा हाजोआव जाफ्लायब्रा ट्रेक्टराव भट होगोनलै सार नांगोला मोजां नङा होनफ्लालाबायो फाग्ला थाखा होलांदों बुन्दु नोङो मोनगोन नामा ट्रेक्टर पार्टि बा सोरबा रायजो राजानिफ्राय नोंथांनो माबा नोंथाङा भट लाबाय था देनां रिजाल्टआ फैबा हाराव जादो नोंथाङा बुन्दु फाग्ला दिनै नोंथाङा गासिखौबो परेसान खालामजोबो रायजो राजाफोरखौनो गाबग्लुं खुग्लुं नङा होमबा सोर फाग्लाया भट होनो बै माने जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्राथ' नोंथांमोननो भट होगोन नामा बै होग्लुंजाग्रा रायजो राजाफ्रा नोंथांमोननो भट होगोन नामा नङा होमबा बै हादानफ्राव मावनानै जाग्रा रायजो राजा बे बन लायग्रा आइ आफा बिथांमोना बन लायनो हायैयाव दुखु मोननानै दं बिसोर नोंथांमोननो भटखौ होगोन नामा फाग्ला नङा होमबा आरो अनेक फिसा फिसौ घटना खालामलाबायो उरुन्दयानि नाम लानानै थगायलाबायजाग्रा बै बर' आइजो रायजो राजाफ्रा होगोन नामा बै सेल्फ हेल्प ग्रुपजों थगायजाग्रा आइ आफा रायजो राजाफोरना नोंथांमोननो भटखौ होगोन नामा फाग्लालाय सिन्था खालामनांगौ स्किम बाद होदो बन्दु थाखा थफ्लाया लादो माने 26 फैनाय लोगो 25 फैनाय लोगो नोंथाङा थाखा थफ्ला लानानै उरायनो खायदा खालामदो नङाबा खास्लाबबो हानाय नङा नोंथाङा आं हले थिखौसो बुङो बन्दु आरो मोनसे खोथाखौ बुंनो बावबावदां बन्दु बै जोंना मा होनो दिपेन बर' बिथाङा नङा होमबा खायदाखौथ' बोरैबा लादों होननानैसो खोनादों आङो नोंथाङा मा फात्ता मोननोब्रा बन्दु फाग्ला मालाय बिजेपिजों एलाइन जानानै नोंथांखौ खाफालाव दोनसै दिपेन बर' बिथाङा बेखौलाय सिन्था खालाम ओरैबायदि मालाय थाखा थुब्रायखाबाय बायजाखाबाय नङा होमबा नों गेन्द्राद्रायालाय मा फात्ता मोनबावनो बै दिपेन बर' बिथांमोनजों
बिथांमोनाव बिराद एक्सपिरियेन्स दं नोंथांखौ मा रोखोम हाखराव गाब्रनांगौ बिनि प्लान पलिसिया बिथांनाव दं नोंथाङालाय मा फात्ता मोनबावनो नङा होमबा आरो बायदिसिनासो खोनाबावदों ओरैबायदि डेन्जार खिन्थु प्रुफ गैयाबा बुंला जाया नालाय दा एसे बुंथ'नाय जायाखै मिथिबाय दा नोंखायनो मा होनो खोथायाव दं नङा होमबा गाइस माने बांद्राय लाइ होयोबा लाफाखायो माने फाफ्लियाव मा होनो बांद्राय लाइ होयोबा फाफ्लियाव बारखोयो होननाय बेफोरबायदि बर'आव अनेक बाथ्रा बुंबाय बन्धु बे समावनो नोंथाङा खायदा बायदा खालामनानै जुदि बै नोंथांनिफ्राय देरसिन जानो नागिरनाय मानसिखौ गागदोना दोनाबा नोंथाङा सेस एबार मिथिबाय हेमेन्थ'आ नोंथांखौ लाला जोंबाय नोंथाङा माबा नोंथांखौ ओरैबायदि जोंबाय आबाब माथो बिथांखौ लानाय मानि जोंना माथो फिलासो दंस' जाबाय एमपिखौबो साथिबो हरनो हाया होननानै दा हेमेन्थ' बिथाङा नोंथांखौ ओरैबायदि रागा जोंगासिनो दं बन्धु बेखौ हले मोजाङै खेल लाखादो नङाबा सेस आं हले बिराद खोथा सैथोखौसो बुङो नङाबा लांदां माने लांदांखाब्रा फाग्ला समखौल' नेदो नोंथाङा बे मोनाफ्राव गुद साननानै उन्दुनो ओंखारैफोरखौ बारो बै मानि मा होनो उन्दुनो ओंखारनायनि टेब्लेटफ्रा जाग्लुंलाबाय उन्दुनो ओंखाराबा नङाबा नोंथांनि फरायसाना जोबा माने बेफोर फाला बदलसो नोंथां आरो बन्धु माने दिनै नोंथाङा रायजो राजाफोरखौ फरेसान होयो नालाय दिनै नोंथाङाबो रायजो राजाफोरखौ फरेसान खालामजायो थिग बिदिनो फाला बदल बन्धु खोथाया मोजां गोसोआव सोनानै ला आयो राकेश फाग्लाना मा गियान जालायखोब्रा बिलाय फाग्ला रायजोफोर नायलाय माबा खानाय सिनला बायलाय बे फाग्ला मा गोसोखांनाय जाखो बेलाय फाग्ला दस ओमफ्राय सोरबा फाग्ला सासे इएमलायानो बिदि खानाय सिनलाबायलायबाय फाग्ला मा आखल जाखो मा साननाय जाखो बेलाय फाग्ला मिनिनांगौ ना बोराबनांगौ जाखोलै बे फाग्लाखौ सासे इएम जालायनानै दासो सिन्था खालामनांगौ मोनदां गाइस माने बिथाङाबो ओरैबायदि माने प्रिपेयार जाखाबाय माने थाखा खामायनायनि दान्दा लाखाबाय बिथाङा साइसआव नङा होमबा माने बै ट्रेक्टर पार्टिया जेनसिगोन नालाय थानाय नंला नालाय बिथांमोना दा ट्रेनिं होलाबायलायखाबाय नङा होमबा बन्धु नोंथाङा मानो ट्रेनिं होनांगौ जाखोब्रा फाग्ला बे बिटिआरनि थाखा थुब्रायनाया अबाव थांनांगौ जाखो सोर जानांगौ जाखो फाग्ला नाङा लाब गैया मान सनमान सेस जायो बन्धु मा फाग्ला सासे इमा बिदि खानाय सिनलाबायनानै थाखा खामायनायनि सिमाखौ दा नुथारलै सयथिनबो बर' जातिफ्रा सेस जायो मान सनमान माथो हनै लिडारफ्रानो खानाय सिनलाबायबाय माबिलि खालामलाबायबायसो होनलाबायगोन सेस जागोन बर' जातिफ्रा मान सनमाना गैया जागोन मालाय गुबुन जातिना बिदि नङा जै देरबाथाय देरबाय देरलाङो जोबजासे जोंना बर' जातिना देरनानै माने गाहायाव गोलैनानै दाब्ले जानो नाङा जोंनाबो गोजौआव थांनानै गोजौआव थाबथाहैनांगौ मिथिबाय बेफोरबायदि फावखौ दा गोसोखां लासिं सिं सरखार बायमालाय मा जानो फाग्ला आलदा खायदा थायोना मा खानाय सिनलाबायनांगौ जाखो एसे एनै थेखाफ्रा मावदोब्रा कन्ट्रेक्टारफ्रा मावदो होमबासो फाग्ला नोंहा सनमान थागोन ना बे खानाय सिननानै मा सनमान थानांगौ जाखो नोंहालाय फाग्ला राकेश आदै राकेश आरो फाग्ला नोंहाथ' बिराद एक्सपिरियेन्स दं गान खननायनि बावदोंसो आङो बै बमब्लं दामनानै गान खननायनि ओमफ्राय बै फांसनफ्राव बमब्लं दामनानै गान खनबानो मेरला थाखा मोनगोनब्रा राकेश बन्धु नोंथाङाबो फाग्ला बमब्लंआ दाम आरो होखाव आरो नांगौबा आंखौ थाखा लानो लिंहर आं सापर्ट खालामगोन नोंथांजों आंनो हाजिरा थाजिरा जेबो नाङा ओरैबायदि डेन्जार आङो माने जोङो मदद खालामो नोंसिनि बायदि जाख्ल'आ जोङो मिथिबाय ओरैबायदि फाग्लालै नोंसोरो मानो बिदि गोदाव सोराव सिन्था खालामलाजोबखो दानोलाय समा फैग्रोदोंब्रा एसे दंबावो जेनबा माबा मोनसे जागोन ना बे जेनगोनखौ नेना थाग्रो फाग्ला दानो ट्रेनिं लाग्रोलाबायनायखौ फाग्ला सिमां मोगथां गाज्रि बेफोरबायदि सिमां नुबालाय बेफोरबायदि फाव खालामलाबायो नामा फाग्ला ओरैबायदि फाग्लालै नोंसोरो नोंमारगौसो माने मानसिया थैनोसैबा बिराद गाज्रि सिमां नुयो सिमां मोगथां सोबलायलाबायो माबा माबि घटना जालाबायो खिगुयो हासुयो माबा माबि जारलाबायो होननाया नोंमारगौसो थिग बिदिनो
नोंथांमोना गाज्रि सम सफैबाय नालाय बिदिनो जारलाजोब्बाय गासिबो ट्रेक्टर बोरायनि मानसिफ्रा नङा होमबा गाज्रि मोननो नाङालै आदै बमब्लं दामग्रा नोंथां बिराद मोजां जादों नोंथाङा माने ओरै फारसेजों ओरै नङाबा ओरै खिन्थु खानाय सिननानैथ' लाब गैया नोंथाङा मान सनमान सेस गान खनबा एसे लाब दङ माने सनमान होगोन गाराङा मोजांब्ला खिन्थु मोजां नङाबा बेबो सेस रावबो फाग्लानो थाखाबो होआ फैसाबो होआ नोंखौ नोंनि खननायखौनो नायनायबो नङा होमबा थिग बिदिनो जाजोब्बाय नोंसिना गाज्रि समा फैबाय एबारनि दिनाव नाथाय आंनाव मोनसे आइडिया दं आदै बमब्लं आंनि आइडियाखौ लाबा नोंथाङा मानसि जानो हागौ नङा होमब्ला आं बे आइडियाखौ होनो नामा आदै बमब्लं लागोन आंनि आइडियाखौ लानोबा आं खिन्थानोसै आदै बै मा होनो नोंसिनि बे बिना गयारि मेदामा बायद'आ बिराद थाखा दं बेनाव नङा होमब्ला ओरैबायदि थाखा दं नोंथांखौ थैजासे जाहोनानै आरो नोंथांखौ बै जोनोम मोननै मोनथाम फिनो हानाय थाखा दं बेनाव सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा थगायनाय बै 75,000 होनांगौ 25,000 होनानै माखासेखौ जाख्लाबजोबनाय थुब्रायजोबनाय थाखा दं नङा होमबा नोंथांखौ आं आइडिया होनो सानदों नोंथाङा जुदि बै खानाय सिननाय माबा माबि गान खननायफोरखौ बार होनानै नोंथाङा बै बिना गयारि इनभेस्टरनाव गोरजा थायोबा मोजां मोनजानो हागौ नोंथाङा थार जेबो लामा गैया नोंथाङा गावनि दानि बिसि फिसा लांनानै बिना गयारिनाव ब्र' खारसनहैनानै नोंथाङा माने गोरजा थायोबा लाब दं नोंथाङा आंनि आइडिया नङाबा जेबो जाला नोंथांमोनहा ओरैबायदि नाना बाना जानानै सेस जोबलांसिगोन दा नोंथांमोनाव बिदिनो मा होनो बे ट्रेक्टराव थगाय सुला जोब्रा फाग्ला मानि 0निफ्राय लानानै 100निफ्राय लानानै गाहायसिम 0 जोब फाग्ला थगायनायजों बुंफबनाय नङा होमबा बेफोरबायदिनो फाला बदल जाजोब्बाय नोंथांमोना दिनै नोंथांमोना मा खालामदों BTC जन्म होग्रा हाग्रामा सारखौसो बिराद गाज्रि बखि नङा होमबा दिनै हाग्रामा सारा BTCआव सोरखौ मानसि खालामाखैमोनलै सोर रायजो राजाफोरखौ नायाखैमोन बबे जायगायाव डेभेलप खालामाखैमोन सोरनो नांगौखिनिखौ होआखैमोन बबे जायगायाव कलेज CIT नांगौ होआखैमोन बबे जायगायाव मा नांगौ मा नाङा गोदोनि बिथाङा दंनाय मानि होदोंमोन आरो जेखौ होनांगौ बे एसे एनै बाखि थागोन बेथ' मावगासिनो दंमोन नङा होमबा दिनै नोंथांमोना बेखौनो दिनै हिंसा जानानै मा खालामदों नङा होमबा बै परिबर्तन सरखार लाबोनानै देर बेथेर खालामदों दिनै हाग्रामा बायदि सार BTCनि जन्म दाता सारखौनो नोंथांमोना बिखायाव जोनो हादोंब्ला नङा होमब्ला आरो नोंथांमोननि थाखाय सोरबा लिडार सोरबा माबाफ्रा मिनिस्टारफोरखौलाय जोनो हायो मा बाखि दं नोंथांमोनालाय दा नंखायनो नोंथांमोनखौ रावबो फाग्ला फोथायला रायजो राजाफ्रानो दिनै हाग्रामानि जानानै हाग्रामाखौनो बिखायाव जोलांग्रा मानसिफ्रा दिनै फस्थायगासिनो दंब्रा फाग्ला हाला मोस्रोमफोर बायदि फैनो नागिरगासिनो दं बै नोंसिनि लिडारफ्रा खिन्थु नाङा जोंना लिडार फिडार बांद्राय थायोबा गाज्रि जायो जोंना मोनथिबाय ओरैबायदि डेन्जार जोंना दा बिराद सोलायबाय नोंसिनाबो जेरखम परिबर्तनजों सोलायदों जोंनाबो हाग्रामा सारा नोंसिनि परिबर्तननि 2 गुन परिबर्तन लानानै एबार सरखार देरहागोनब्रा फाग्ला नायलांबाय था दिनै BTCनि दारै मानसि जानानै दिनै हाग्रामाखौ सारखौसो गलाम खालामलांनाया बे माबा मोनसे मानसिनि कर्तब्य नामा कर्तब्य नों दिनै जे गामलायावनो जादों जे गामलायावनो खिबा बेखौ मानसिफ्रा नोंखौ मोजां होनगोन नामा फाग्ला दा दिनै नोंसिनाव बिदिनो गेसाव गोफोन मानसिफ्रासो मानि ज' दंब्रा मानि नंखायनो नोंथांमोननि सरखारखौ फरेसान डास्टबिन सरखार होनो नङा होमबा बे डास्टबिन सरखारा जेरै मानि बांद्राय डास्टबिनाव जिनिसफ्रा दोनोबा गेसाव मोनामो दा ओमफ्राय गेसाव मोनामबा थाब गारहैनांगौ जायो दा नोंथांमोनाबो बै गेसाव मोनामबाय बे बांद्राय गोबाव गैला नङा होमबा दा बेखौ बै हाखराव गारहैसै एबार रायजो राजाफ्रा ज' हाखराव
गारैनोसै माने सासे सानैजों थिखोनो हाया बे डास्टबिना माने गलाय मोन्देर माबा बुथुमनानै अनेक जिनिस दं नालाय बेयाव गिलिर जायो दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बुजिजोब्बाय सोरबा मा होनो अरुणोदया सोरबा सेल्फ हेल्प ग्रुप सोरबा माबा स्किम बेफोरबायदिनि सायाव गोजावला मोनथिबाय बै ट्रेक्टर बोरायखौ दिनै रायजो राजाफ्रा मा खालामखो बेसेबा गोथौ हाखर जावखाबाय 25नि नामाव 2025नि नामाव जै 25 सफैनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा नोंथांमोननि ट्रेक्टरखौ माने मा खालामगोन बे बिराद गोथौ हाखराव ज' जाजाय रायजो राजाफ्रा लांना जब' गारैनानै मा खालामखो नोंथांमोनखौ हा होना गाफबजोबनानै स्लिम गैला जोब्बाय लांदां जाबाय थिग बिदिनो जाबाय नोंथांमोननि सल'आ रायजोफोर गाइस भिडिअ'आ गोलाव